बाबु बैनो सनिया बेखौथ' आं लोगो मोनखांबायमोन ओइ र' ओइ सनि रथ' थाथ' आं नोंजों फाइट खालामनो सानाखै प्लिज आं थारैनो बुलाय मारनो फैयाखै कौन है बे तू साले क्या चाहिए तेरे को आं बर'सो आंजों बर'जोंनो सावराय बुं मा नांगौ नोंनो आंनो नोंनि हेल्प नांगौ माबायदि हेल्प जोंनि गामिनिफ्राय सानै सिख्ला थिखोना लाबोदों बिसोरखौ नागिरनायाव आंनि हेल्प खालाम आं मानो हेल्प खालामनो आरो आं गावनि जिउखौ मानो खैफोदाव खोख्लैलानो प्लिज सुनि सुदेमश्री आं नोंनि इसेबां कास्टमार लागायना होबाय आरो माबायदि मानसि लाना फैयो सनि बेखौ नों किसिं इजरामनिसिम लानानै थां
आं आसा खालामो जानो हागौ बेयो थारैनो गुबै लामाखौ होगोन। अके अके नाथाय आं जायगाखौल' दिन्थिना होनो हागोन। ओरैनोबाबो बै जायगायाव रावबो गुबुन सुबुं हाबनो हाया। आंबो हाबफेराखै।